खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ थारैनो एनडिए दोलोजों थाफानानै बिसायख'थिनि फोथाराव ओंखारगोन ना ओंखारा बे बाथ्राया गोबां चर्चा जाबाय थानायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्रा फोरमायथिना होदों दि फैगौ विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलो एबा मोन्नैबो राजखान्थि दोलोआ बिटिआरनि जा मोन्नैबो राजखान्थि दोलोआ बे समाव एनडिएजोंनो थाफानानै बिसायख'थिनि एबा राजखान्थिनि फोथाराव ओंखारगोन होननानै बे समाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेराफारसेथिं इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सानैसो दैदेनगिरिफोरनिफ्राय सम खोनानाय बायदिब्ला दे इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैगौ विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिटिसिनि बिसायख'थियाव एबा विधानसभा बिसायख'थियाव हारसिंनो गेलेनायजों लोगोसे बिटिआरनि बायजोआवबो बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बुंनायखौ सम नुनो मोननाय जायो। दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैगौ विधानसभा बिसायख'थियाव एनडिएजोंनो जथायै थाफानानै बिजेपि इउपिपिएल बिपिएफ खौसेयै थानानै राजखान्थिनि फोथाराव ओंखारगोन होननानै माबोरै बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। Our first priority will be to have an alliance where we can share seats with both UPPL and BPF. So that will be our effort. But if practically, if that is not possible, then we have to request both the party that whatever seats will contest, let at least minimum on that we can fight as a friendly one. Then in other seat, let both the party fight and decide who will win. But this is the extreme step. I am confident that at some point of time we will be able to bring both the party in the same platform, and that effort will be continued by us. So our primary effort will be to see that BPF, UPPL and BJP fought election together, if at all it is possible. Mr. Chief Minister, this side. So, 26 sonot BJP jikato moi nabhabu je kiba samossa ase karon manuhor majot ami thaku aru manuhor pulse to olop solop bujibo paru. Number of seats moi prediction nokoru kino